माथो जाखो माथो आंनि जोमै फिसाखौ डक्टरा न' सिङाव सोनानै दिरुनफिनासैनो आरो माथो जेबो खबरखौनो होफैफिनासै मा जाखो बेबा औ माथो जेरावबो नुवासै बबे रुमाव सोखो मानो दाबो जेबो खोन्थाफैया आंनो हौवायाबो हौवासो आरो नामावल'सो हौवा मोनथिखाथारो हिन्जावा गथ' जाहांहां हिन्जावजोंथ' थाफानांगौना बियो हिन्जावखौनो खबरबो लाया दाबोसिम नंगौना नङा जाखो बिसोरनि संसारालाय साननानैनो मोनला आङो जोमैनि बिमाया नोङो ना औ आंनो जोमैनि बिमाया मानगोनां डक्टर सार आंनि जोमैनि फिसानि हालोदा माबायदि आं जोमैखौ लोगो हमनो हास्थायो जिंगासिनांगौ आरो गिनांगौनि जेबो खोथा गैया नों दसेनि उनाव नोंनि फिसाजो जोमैखौ मिनि खुसियै लोगो हमहैनो हागोन नंगौना मानगोनां डक्टर सार नोंथांनिसिम जोबोद जोबोद साबायखरसै जागोन दे नोंथाङा सासे बिबै जाबाय नोंथाङा नोंथांनि फिसौखौ बामहैनो हासिगोन थांदो थां हनै बै 11 नम्बर रुमावनो दङ नोंनि जोमै फिसाजो आरो नोंनि गोदान फिसौआ थांदो थां हे सार आंनि फिसाजो जोमैखौ बासायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे आंखौ बिबै जाहोनायनि थाखाय डक्टर सार आं दानो आंनि फिसाजो जोमैखौ लोगो हमहैनोसै आरो आंनि फिसौ गोदानखौ आं लोगो हमहैनोसै आं जोबोद गोजोननाय मोनबाय बे खौरांखौ मोननानै आं दानो आंनि गोदान आलासि फिसौखौ लोगो हमहैनोसै बहाथो लामाया थांदो नाथाय पार्टि होनांगोन दै हाबाब हिन्जावसा जाखो ना हौवासा जाखो आंनि फिसौआलाय बहाथो बोरोथो जोमै आयै अलंबार फैदोंना फैयाखै गैया फैयाखै आंथ' बिसोरनो खबरखौनो हराखैना दाबो अलंबारा बिमाजोंसो थाबारसिगोन नामा गाव दोननाय गथ'आ दे दिनै सारि जाबाय बियो मानो खबर लादिया मिथिगौ आं बे आंनि जोनोम जानाय गथ'खौ खबर मोनाखै थेवबोथ' बे खनसेब्लाबो फनफोरथ' खालामनो हायोना नाथाय गैया हाबाब अलंबार आं दुखु मोनबाय नोंखौ जोमै साननैसो नेबावदो गावसोर खबर लाफैया नाथाय जोंनिफ्राय नोंब्लाबो आंब्लाबो रावबो खबर हरा दे नांगौ फिसायानो देरग'लायथों खबर दाहर बिसोरो गाव फैनानै खबर लाफैयागौमानि आयै आं फिसाजो मोनबाय नाथाय आं दाबो फिसाजोनि महरखौनो नुवाखै आयै हनै मासे अन्थावथाव उन्दुनानै दङ जोमै नोंनि फिसाजोआ हनै अन्थाव बाथाव मासे मोजां उन्दुनानै दङ आयै आंनि फिसाजोखौ आंनि सेराव लाबोलाय आं जोबोद नायनो लुबैदों आंनि फिसाजोआ सोरनि लादों बिफानि बायदि थांखो ना आंनि बायदि लाबोसाय आयै जोमै नुगोन दे नोंनि फिसाजोखौ नों नुगोन नों दा दुरबल ना नों दसे उन्दुनानै थाथ' आबै फिसानि खाथियाव थांनि आं आयै नों आंनि फिसाजोनि महरखौ नुबायना आयै मासे अन्थावथाव हाबाब आंनि फिसौआलाय मासे अन्थावथाव आयु खोनादोंना जोमै नोंनि फिसाजोआ जि अन्थावथावखा जा गुफुरखा आयै हाबाब सोरनि लाखो बेलाय मासे अन्थावथाव गुफुर आयै आबै सना आयै आबै सना नों थान्दा बोथोरावसो जोनोम जानो मोनबाय आबै सना आयै फिसाया अनाखाना हाबाब बे एथ' थान्दायाव आयै हाबाब आंहा अननायासो बोरैबा जालायलांथारबाय आयै आंनि सिगांनि फिसाला सोमला बायदि गोसोम नङाथ'ना ओरैबायदि गुफुर रावजोंबो रुजुजायानो हे सोर
नों आंनो अन्थाव बाथाव सासे फिसाजो होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनो। दे जोमै, नों आराम खालाम। दसेनि उनाव आं नोंनो बारनो होगोन। आं दा आबै फिसाखौनो नायहैबाय थाबावनो। आबै, आबै। न' बां गैया बायदि, न' मोनजायाखै मोनलोङाखै बायदि मा खिजानो फिसाजोनियाव थांना थाहैबाय थाखो बे सोरांस्रिया? हाबाब, माला फैबावनांगौ जाखो? न' खामानियानो खामानि, हाखौलाय लांला आं फारसेनिफ्राय मावनो। मोनथिखायो न'आव एथ' दाउ अमा मोसौ बोरमा दङ, बेजों लोगोसे माइ गोरानफोरखौ बाख्रियाव सोनांगौ, न'खरनि ओंखाम ओंख्रि संनाय खुरनाय मावनाय दांनाय। हाबाब, मा मोनहैखो? माला फैबावगोन? हौवाफ्राबो हिनजावफोरखौ न'आव लिंहरनो गियान दंना गैलाथाय? हाखाथारलां, रागायासो हाखाथारलां। बे कापफोराबो सान हर बेयावनो थासिगोन बायदि मोनबाय आङो। आं बिमा बुरिया थिखोआबा बे कापफोरखौबो रावबो थिखोनाय नंला। गुदुं साफोरखौ उदै सिङाव सोना राहरगजोबनो हाबाय नालाय, बे कापफोरा दिन्दां खालथां बिदिनो थासिगोन। हिनजावफोरखौ साला बेरायनो होयो, हिनजावफोरखौ बिमानि न'आव थोनहरो, आं था न'आव हारसिं। लाजिनाय दङना गैयाथाय? एथ'ग्राब जुदि फिसाजोनि न'आव थांना थाहैनो लुबैयोब्ला, फिसाजोखौनो नागारनो हायाब्ला मानोथो फिसाजोखौ थोनहरा? दोनमोन ना न'आवनो दाउदै बायदि आवथायनानै नायबाय थामोन। लाजिनो रोङै मोख्रा बुन्दिफोरा साला। माखौथो बुखिलाबायबाय थाखो आयै? बुखिनायखौसो नुदों। बे फुङाव सा लोंनानै बेफोर कापफोरखौ मानो सुनानै दोनहैखायाखै न' सिङाव? हो? आं हारसिं बबेथिं मावख'नो? देलाय बुंलाय। हनै, मालाय सोरांस्रियाबो फिसाजोनि न'आव दंहैयो, दाबोसिम फैनो मोनथिला। आरो नोंनि हिनजावाबोथ' थांबाय मालाय बिमानि न'आव। उदैफ्रासो गिब्रुहैखो ना माखो खबरबो गैला। खबर लादोंना लायाखै बिहामजोखौ? आयै, सावसो होखो ना माखो नोंलाय? सोंदों मोजां सों आरो मा उदैया गिब्रुहैलाबायनाय जाखो? बिदि बुङो नामा सोरबा? बुङाब्लालाय माथो? जियानो जाया, नोंथ' एलआइसिनि फैसाखौ होगोन होनना बुंदोंमोन ना? हरदो, आं जोमैनि खाथियाव थांनि। ए आफा, दायो फैसा नांगौखायनोसो आंखौ नांगौ जादों। फैसा नाङै समाव बिमाखौथ' खबर लानोनो मोनथिखायामोन। आयै, नों मानो बिदि बुङो? नों खोथा होनाय बायदि नों एलआइसिनि फैसाखौ होगोन होनना बुंनायखायनोसो दा आं दायो सम जानायखाय नोंनियाव बिफैदों। आरो बेखौथ' नोंनो जासिखानाय ना, आंथ' बिनानैबो लायाखै ओरैनो। दङ, फैसायालाय दङ, मानो गैया जानो? जोमैनि थाखायनो आङो देरना लाखानायालाय। दा मानसियानो न'आव गैयाब्लालाय जेराव दं बेयावनो फाहामहैगोन आरो मालाय। आंनि न'आव थाब्लासोलाय आंनि फैसाजों फाहामगौमोन दा आङो। मालाय बिमानि न'आव दंहैयो नालाय, बिमानि फैसाजों फाहामगोन आरो। थां, हिनजावजों थां। आंनि फैसाखौलाय मानो? आंनि फैसा आंनि न'आवनो थाथों। थिग दङ आयै, जागोन दे, आं थांनोसै। नाथाय आं थांनायनि सिगां फंसे बाथ्रा बुंलांनो, बे बाथ्राखौ गोसोआव लायोब्ला मोजां जागोन। नोंखौ बिमा होननानै आं मानियो, नोंखौ बिमा होननानै आं सनमान होयो। हिनजावनिख्रुइ आं नोंखौ देरसिन सानो। नोंखौ देरसिन साननानैनो आं दाखालि नोंनि थाखायनो जोमैखौ फाल्तु हिनजाव होननानै बुंबाय। नाथाय दिनै फाल्तु मानसिखौ आं हमदां हाबाय। सोर फाल्तु मानसिया? जोमै नङा, नोंसो। आं थांनोसै आयै, जोमैनि खाथियाव। नोंनि थाखायनो आङो जोमैखौबो न'आव थांनायावब्लाबो आं थांफायाखै। जोमैजों थांफायोब्लाबो नों बुंगौमोन हिनजावनि दख'ना सिङाव थाग्रा होननानै। हिनजावजोंल' होननानै बुंगौमोन नोङो। हिनजावा गथ' जाहांहां, थेवबो हिनजावखौ आं सानालासे नोंजों आं थादों। नाथाय दिनैबो नों बेबायदि खोथासो बुङोब्ला आयै, आं आरो माथो खालामबावनो? दे, बारा बुंनो नाङा। थांग्रो। माबा मोनसे जायोब्ला खबर हरबानो जाबाय आरो, आं नुजाहैगोन ना। आं थांनोसै। थांनायनि सिगां जोबथा बार खनसे बुंबावो, फैसाखौ हरनो गोसोब्ला हरनो हागोन दानो। आं सहैखांनायनि उनाव ना कल, ना फैसा, ना मा जेबो जानाय नङा। आरो जुदि नों थाइसेबो फैसा होआब्ला नोंनि फिसौखौ नायनो नों माब्लाबाबो दाथां। थादो। थांमारबायसो। फिसौनि नामाव दोनखानाय फैसाखौ आं मानो होआ जानो? रागानि समावलाय आरो गासैबो बिमाफ्रानो बायदि बायदि बुंखागोन। थेवबो जों बुजियो, जोंनि अननाया गोसो सिङाव दङ। आं फैसाखौ बिसोरनि आखायाव मानो होनो? बिसोरनि आखायाव फैसाखौ होयोब्ला बिसोरो नंखाय बाखाय खामानियावसो फैसाखौ बाहायलाबायगोन, जानाय लोंनायावसो गारगोन। बिनिखाय आं गावनो थांनानै बेसे खरस जादों, बेसे थांदों, बेसे मा, बेखौ डक्टरजों रायलायनानै आं आंनि आखाइजोंनो होगोन। हाबा, आं खि अनालासिनो थागोन ना गावनि फिसौखौ? दे, थांग्रोथोंसै बियो। आं गाबोन समफोर ओंखारलांनोसै फैसाखौ लानानै। अलंबार, नोंखौ बेयाव लोगो मोनदों। बहा थांनो ओंखारदों नों? आंबोथ' नोंसोरखौ नुनानै आसरित मोनदों। नोंसोरसो बहा थांनो ओंखारदों? जों बे लामाथिंनो थांनो नागिरदों। ओमफ्राय जोमैया मा खबर? आंबोथ' नोंनावसो खबर लानो नागिरदों। नोंनावसो सोंनो नागिरदोंमोन आं।
जोमैनि मा खबर होननानै। मा? बिदिब्ला नों जोमैनि खबर मोनथिया? हाबाब, जोमैनि खबर मोनथिलायै बहाथो गोमानानै दङमोन नोङो? माबालि सोरांस्रि, नों जि दिनाव न'आव ओंखारलांदोंना बै दिनखालिनो जोमैयाबो न'आव ओंखारलांदों। आं रागाजोंनो जोमैखौ खबरबो लानाय जायाखै आरो बिनि सेराव थाङाखैबो। नै दासो बिनि सेराव थांनो नागिरदों। आखाइ खालि बोरै थांनोलाय? बिनिखायनो दखानाव मा मोनो जोमैनि थाखाय लायनोसो नागिरदोंमोन आं। मा होननानै बुंबावगोन? नोंनि बेफोरबायदि खोथाखौ खोनानानै रागासो जोंखांबाय आङो। बेबायदि समावबो नों हिन्जावनि खाथियाव थाङाखै? नोंसोरनि न'खरनि मानसिफ्रा गासिबो दावरि गल्ला गोजा। थौ थौ, बिदिब्ला थौ, जोंबो जोमैनि सेरावनो थांनो नागिरदों। फाल्थु मानसिफोर दे नोंसोरो बिदा फंबाय, नोंसोर गासैबो। नों आंखौ दा जेरै रायदों जोमैयाबोथ' आंखौ बिदिनो रायखागोनदां ना। थौदो थौ, ज' थांनोसै। थौ थौ, रायजायाबालाय माथो, थिगसे रायजाबा हामथारगौहां। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन। भिडिअखौ नायनानै माब्रै मोनखो लाइक कमेन्ट खालामदो आरो लोगोसे जोमैनि मोजां खबरखौ मोनथिनानै जोमैनि फिसाखौ नुनानै माब्रै मोनखो, सोर बेसे गोजोनखो अननानै कमेन्टआव लिरनानै खोन्थाहरनो हागोन आरो ना। आसा खालामनाय थाबाय नोंथांमोना गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेगोन होननानै।